आसरकांची बाईची बेदोर शामुंगी बाईची आजूबाजू गोथाव ना गोथाव मा मा होदों बेदर होना होआखै बेदर सिख्लाफोर गोथाव ना जानो गोथाव गोथाव नङामोन बेदर मोनजाना मोनजायाखै बेदर गोथाव दा गोथाव बेदर मोनजादों मोनजादों जा बैसागुआव बेदर जाखायो नालाय आसारकान्थि बायदि बेदर सामुंनि बायदि जाजोबगोन Hey,
Masa mau dengar? Kelas. Iya.